हेलो रायजोफोर गासैखौबो बरायबाय फिन खनसेबाव आंनि चेनेलाव दा जों सावरायगोन फरेस्टार साख्रि बिटिसिनि प्लास माइ गायनाय दुब्लिनि सायाव जुखाम गायनायाव माइआ माबादि कन्डिशन बोथोरा मारै जों सावरायगोन ए टु जेड स' बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो। बोथोरा ओरैबादि मोजां मोनायाव अयथासार अखा हादों माइ गायखांनाय लोगो लोगो अखा मोननानै ओरैबादि गोजोननाय मोनबाय रायजोफ्रा जोंनि साइडआव आरो उदालगुरियाव बहाबा हादों हायाखै जानांगौ बाट जोंनि खोला उदालगुरियाव हादों आरो बांद्राय दै थायाखै अब्लाबो माइ गायग्रोमोना अखा हायोब्ला मोजां जायो नङा होमबा। दा नै ओरैबादि मोजां भिउआथ' नै दाबो अखा हाहां जादों अखा हाहां। दा गासैखौबो बरायबाय आंनि चेनेलाव फिन खनसेबाव आसा खालामो रायजो राजाफ्रा बयबो मोजाङै दङ आरो माइ गायखांजोब्बाय जानांगौ साफा सानै थानो हागौ लेटलि गायो बिसोरो दैनि प्रब्लेमाव बेखौ आं मिन्थिगौ। दा जियानो जा लोगोफोर आं नैबे भिडिअ खालामनाय जाहोना बेनो रिसेन्टलि थांनाय 9, 10, 11 जुलाइआव BTCआव फरेस्ट डिपार्टमेन्टनि इन्टारभिउ जादोंमोन एबा फिजिकेल टेस्ट जादोंमोन अके थ' बेनि सायावनो आं नोंथांमोननो फिसा मोनसे आपडेट लाबोदों आरो नोंथांमोनाथ' गोबां भिडिअ नुखादों आं होनायखौ थांदोंमोन फिजिकेल टेस्टआव दा बिनि रिजाल्टआ दिनै रिलिज खालामबाय आरो नेक्स्ट स्टेज एबा थार्ड स्टेज जाहैबाय बेनो जाबाय अरेल टेस्ट दङ अके थ' बिनि सायाव जों सावरायगोन। स' दायो जाबाय रिजाल्टआ ओंखारबाय दहाय फुङाव ओंखारबाय नाथाय मोनसे बाथ्रा पर्टेलाव फैथ'वाखैमोन आरो बे रिजाल्टआ निउस पेपारावसो होदोंमोन अके निउस पेपाराव होदोंमोन आरो बे निउस पेपाराव होनायखौनो आंनि मेन चेनेलाव नोंथांमोननो शेयार खालामबाय। दा जायफ्रा पास जाबाय कंग्रेचुलेसन्स बाट बे फाइनाल रिजाल्ट नङा अके बारा दुगा दाजाथ' बेनो जाहैबाय मा नेक्स्ट दंबावो भाइभा टेस्ट दङ आरो बे भाइभा टेस्टआव मोजां पारफरमेन्स होबासो नोंथांमोनखौ नोंनि रिटेननि एग्जामजों भाइभा टेस्टजों लानानै नाम्बारखौ दाजाबनानै नोंनो लास्टआव फाइनाल काट अफ होनानै सहायोबा मेरिट लिस्टआव फैगोन आरो नोंथाङा साख्रि मोनगोन। टटेल फरेस्ट गार्डआव 330 दङ भेकेन्सिया एन्ड SIआव दङ एबा ग्रेड 1आव दङ 84 भेकेन्सि थ' बेखायनो फरेस्टार ग्रेड 1आव हाई काट अफ थांगोन आरो गार्डआव बिदिनो एभारेज थांगोन आरो अके जायनाखि 90 मोनखादों बा 90 प्लास दङ बा 85 प्लास दङ आं सानो नोंथांमोननि लिस्टआ फैनांगौ होननानै आरो दा मोनसे बाथ्रा जों बेखौ मिन्थिनांगोन दिनैनिफ्राय एबा 16 जुलाइनिफ्राय 21 जुलाइसिम भाइभा टेस्टनि एडमिटआ मोनगोन पर्टेलाव CSBआव बेखौथ' जों मिन्थिबाय दहायनि भिडिअ नोंथांमोना मोनखाबाय जानांगौ आंनि मेन चेनेलाव 22 बेनिफ्राय 23 जुलाइआव साइन्स कलेज क'क्राझारावल' जागोन भाइभा टेस्टआ बेखायनो मोजाङै नोंथांमोना रेडि जाखादो भाइभा टेस्टखौ जेबो दागि आरो बे भाइभा टेस्टखौ माबादि सोंथावगौ बिनि सायाव आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय थागोन नेक्स्ट भिडिअआवहाय ब्लगनि गेजेरजोंनो मानोना आंनि जि एक्सपिरियेन्स नोंथांमोनजों शेयार खालामगोन आं गोबांथार बिदिनो भाइभा टेस्ट क्लियार खालामबाय एक्सपिरियेन्स दङ मा टाइपनि सोंथावगौ एबा सोङो गाव गावनि डिपार्टमेन्ट वाइसआव बा मा एक्सट्रा नलेज थानांगौ ट्रेन्डिं नलेजआ मा थानांगौ बिनि सायाव नोंथांमोनजों बिराद हेल्प खालामनो नाजागोन आरो जाहाथे नोंथांमोननि साख्रिया जाना फैयो मानोना गोबां खस्थ' खालामदों बयबो खस्थ' खालामदों बे जायो जे माने बयबो समान नाम्बार मोना थालांखायो आरो मोनसे बाथ्रा थालाङोबा नार्भास जानाङा नेक्स्टआव आरोबाव बेटार ट्राइ खालामनांगोन नाजानांगोन खस्थ' खालामनांगोन होमबासो साक्सेस जायो खायसेया खनसेनो मोनो नो डाउट खनसेनो मोननायबो दङ बाट जुदि मोनाबा इनकेस जुदि मोनाबा नोङो नार्भास जानाङा दे नेक्स्टआव गोदान पस्ट फैगोन आरो आसामाव नभेम्बर जानाय लोगो लोगो बिराद पस्ट फैगोन ADRE 3.0 आसाम फरेस्ट आसाम पुलिस फैगोन अके प्रेक्टिस खालामबाय था दा मोनसेल' बाथ्रा भाइभा टेस्टखौ मोजां होनो नाजा फुल एन्ड फाइनाल बेनो लास्ट प्रसेस भाइभा टेस्ट नाम्बार बेसेबां दं आं बेखौ मिन्थिया खिन्थु एग्जामनि नाम्बारा मेनलि सोनारगोन नोङो एग्जामाव 90 प्लास मोनखादोंबा आं सानो नोङो मेरिट लिस्टआव फैनाय चान्सआ दङ। दा जियानो जा बयनिसिमबो बेस्ट अब्ला थाबाय भाइभा टेस्टआव मा सोंगोन माबादि सोंथावगौ बिनि सायाव आं नेक्स्ट भिडिअ होगोन टेनसन गैया टाइम दंबावो जास्ट एडमिटखौ नायग्रो आरो मा इसु मोन्दों नोंथांमोना मा प्रब्लेम मोन्दों कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय जे रिजाल्टआ फैदोंना फैयाखै नाथाय मेक्सिमाम रिजाल्ट फैखादों गासै थांनाय बाराव 90% क्वालिफाइ जादों फिजिकेल टेस्टआव दा बेखायनो एबारबो हाई केन्डिडेट्स दङ बेखायनो बुरजा केन्डिडेटआव फायदा बारा जायोथ' एकदम गाव गावनि प्रिफारेन्सखौ होबानो जाबाय अके एन्ड बेनो आरो दा एडमिटखौ डाउनलड खालामदो दसे समनि उनावनो लिंकआ एक्टिभ जागोन आरो आं ट्रास्ट खालामदों कि माने दा बावैनो 3rd ग्रेड 4th ग्रेड रिजाल्टआ फैनाय चान्सआव दङ जेब्लानो माबा मोनसे आपडेट मोनो नोंथांमोनजों मेन चेनेलाव होनाय जागोन अके थ' नायबाय था दा बेनो आरो लोगोफोर आं दा दुब्लियाव एसे दंथ'यो नैबावनो जुखाम गायदोंमोन
बे जुखाम गायनाय हायाव माइआ ओरैबायदि मोजां जायो मानोना बेयाव ओरैबायदि हासार होनाय जाखाबाय नालाय थ' बेखायनो माइआ थाब ग्र' जायो आरो माने हासारा खम होनांगोन अब्लाबो हासारखौथ' एसेबाबो होखानांगोन खिन्थु अखा मोननानै दायो मोजां जाबाय